गोजोनथाव खौरां रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख सुबुंफोरा मोननो थांगासिनो दं सरकारि न' गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो बेसेन नाङै सरकारि न'खौ मोननो हागोन। नंगौ 3,89,000 गोदान नखरफोरा PMAY नि न' मोननो थांगासिनो दं। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि सरासनस्रा गासैबो नखरफोरनो PMAY नि न' होनो थांखि लादों। जुदि नोंथांनाव रेशन कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड, बेंक एकाउन्ट दं अब्ला नोंथाङा PMAY नि न' मोननो थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। मख'नो गोनांदि सिगांनिफ्रायनो लाख लाख सुबुंफोरा बेसेन होनाङै सरकारि न' मोनखांबाय आरो फिन बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै सरकारि न' होनाय जागोन आरो नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। थारैनो नोंथांमोनहा गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो बेसेन नाङै सरकारि न'खौ मोननो हागोन। 3,89,000 गोदान नखरफोरा PMAY नि न' मोननो थांगासिनो दं आरो बिबाराव रावबो सरासनस्रा सुबुंफोरा न' गैयालासे थानांनाय नङा। गोजोनथाव खौरां रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख सुबुंफोरा मोननो थांगासिनो दं सरकारि न' गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो बेसेन नाङै सरकारि न'खौ मोननो हागोन। नंगौ 3,89,000 गोदान नखरफोरा PMAY नि न' मोननो थांगासिनो दं। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि सरासनस्रा गासैबो नखरफोरनो PMAY नि न' होनो थांखि लादों। जुदि नोंथांनाव रेशन कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड, बेंक एकाउन्ट दं अब्ला नोंथाङा PMAY नि न' मोननो थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। मख'नो गोनांदि सिगांनिफ्रायनो लाख लाख सुबुंफोरा बेसेन होनाङै सरकारि न' मोनखांबाय आरो फिन बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै सरकारि न' होनाय जागोन आरो नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। थारैनो नोंथांमोनहा गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो बेसेन नाङै सरकारि न'खौ मोननो हागोन। 3,89,000 गोदान नखरफोरा PMAY नि न' मोननो थांगासिनो दं आरो बिबाराव रावबो सरासनस्रा सुबुंफोरा न' गैयालासे थानांनाय नङा।